फरायसाफोरा जाफुंनांगौब्ला दानि दिनाव आरो आं नुनायाव फरायसाफोरखौ मोननै जिनिसनिफ्राय गोजानाव दोननांगोन आरो बे मोननै जिनिसा फरायसानि गोबां सुथुर बादि आं नुदों आरो बे जाहैबाय मोनसे ड्राग्स मोनसे जाहैबाय मबाइल आरो बेनि बादै गुबुन गुबुन दंबावो बेफोरबो खिन्थु बे गाहायै बे मोननैनिफ्राय गोजानाव थानो हानांगोन आरो बे थाइखाजरा दालाइसा एबसुनि बानजायनायाव जे हाबाफारि लानाय दा मेट्रिक पास आनजादखौ फार्स्ट डिभिजनाव गोबां उथ्रिदों मेट्रिक फार्स्ट डिभिजनाव बेनि गेजेराव साबाखौ बिथांमोना हांख्रायनानै लाबोदों बेनिफ्राय लोगोसे बे फरायसालिनि दैमु गोजौ फरायसालिनि सानै फरायसा बिथांमोनखौबो लाबोदों गासै 7 फरायसाखौ बरायना लाबोदों दा बिथांमोननि बे बरायनानै लाबोनाय हाबाफारिखौ आं जोबोद मोजां मोनदों मोजां मोननाया जाहैबाय थ' बिथांमोननि बे बरायनायजों लोगोसे बिथांमोनखौ जे समाजा बिथांमोननिफ्राय गोबां माबा मोनसे बिहोमा लुबैयो इयुनाव बे बेरखांदों थ' बेखौ बेरखांहोनायनि इयुनाव जे माखासे मावथि हान्जाफोर बा माखासे गारजेनफोर दङ बिथांमोननो जोबोद साबायखर होबाय आं गोसो सिंनिफ्राय जेरै बिथांमोननि फोरोंगिरि बिथांमोननि बिमा बिफा बा नैबे थाइखाजरा ओनसोलनि जेनाखि आबहावा थासारि बेफोर गासैबो बिथांमोनखौ जे बिदि उथ्रिसारहोनो निस्सय गोहोम खोख्लैदों बे थासारिया बेखौ आं हमदांनो हादों थ' बेफोरबादि थासारिया बा बेफोरबादि आनजादा जाहाथे इयुनावबो जाहाथे फैबाय थायो मोजाङै मोजां जालाङो गासैबो फरायसाफोरा मोजाङै गावनि दिगखौ हमलांनो हायो आं बेखौ आंनि गोसो सिंनिफ्राय लुबैयो बेजों लोगोसे आङो थाइखाजरा दुलाराय थाइखाजरा दालाइसा एबसुखौ आङो आंनि गोसो सिंनिफ्राय जोबोर साबायखर होयो बेफोरबादि थुलुंगाथाव हाबाफारि खुंनायनि थाखाय फरायसाफोरा जाफुंनांगौब्ला दानि दिनाव आरो आं नुनायाव फरायसाफोरखौ मोननै जिनिसनिफ्राय गोजानाव दोननांगोन आरो बे मोननै जिनिसा फरायसानि गोबां सुथुर बादि आं नुदों आरो बे जाहैबाय मोनसे ड्राग्स मोनसे जाहैबाय मबाइल आरो बेनि बादै गुबुन गुबुन दंबावो बेफोरबो खिन्थु बे गाहायै बे मोननैनिफ्राय गोजानाव थानो हानांगोन आरो जेनेब्ला नोङो मबाइलनिफ्राय गोजानाव थानो हानांगोन न' डाउट मबाइलनिफ्राय गोबां गियान मोनो बै गियानफोरखौ थिग मा नायगोन मबाइलाव बेफोरखौ थिग खालामनानैसो मबाइलफोरखौ नायनांगौ आरो नङाबा बे मबाइलानो नोंखौ नोंनि जेनाखि मोजां लामाजों थांनो गोनां बे लामानिफ्राय बोथ्रोदलांनोबो हागौ आरो बेफोरबादिया आसलथे बेफोर गासिबो गावबा गावनि सायाव सोनारो फरायसाफ्रा सोरबा सेकेन्ड डिभिजन थांदों बा थार्ड डिभिजन थांदों बेफोर नङा आसल खोथाया जाहैबाय गाव बबे जायगासिम सौहैनो बबेहाय फरायहैनो बै जायगासिमाव जुदि गनायथाव जायोब्लानो मार्क्सआ आंनोबा बेनो जथेस्थ' न' डाउट मोजां मार्क्स जायोबा इयुननि बेलायावहाय मोजां जायो साख्रि बाख्रियाव जेरैहाय दानि जेनेबा सेलेक्सन प्रसेसफोर ना बेफोर मार्क्सनि सायाव सोनारो थेवब्लाबो बेफोरनि फारसे जुदि सेकेन्ड डिभिजन बा थार्ड डिभिजन थांनानै गोसोआव दुखु मोनदों बिदि जाना माने गोसोखौ जेब्लायबो सांग्रांसो लाखिनांगौ आरो गुबुनफ्रा हादोंब्ला आं मानो हाया आरो बेबायदिनो आरो जों गोबां एग्जाम्पल नुयो जोंनि बर'नि गेजेरावबो मोनगोन बा हादराव नायबा गोबां सुबुंफोरखौ मोनगोन आरो साफ्रोमबो माने गोबां सुबुङा फैलार जानाय खिन्थु फैलारादि बेखौ मोजां लामाजों दिग होलांनाय जों बेखौ नुनो मोनो आरो